खुलुमबाय लोगोफोर, आंनि अनजाथाव आंगो आदै मादै आदा आब' गुमैमोन। मा होनो, आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो अन्नानै, लाइक खालामदो, शेयार खालामदो अन्नानै। मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम। दा आं दंफैयो, खामानि मावफैदों आरोना गोजान जायगायाव। न'खरनि दारै फैनांबाय, उफाय गैया। सान्दुंबाबो अखाबाबो मावनानै गरसेबाबो गरनैबाबो लांखानांगोन, नङा होमबा? जों गोजानाव थाग्रा गासिबो बिदि सानो, नाथाय जाहैजोबनो नागिरा आरोना। गोजानाव फैदोंबाबो थाखा फैसाखौनो ना मोजां मोनलाङो ना मायो, बिदि आरोना। लोगोफोर, आदै आब' गुमै गासैनिखौबो बुंहरबाय आं। आं दा दंफैयो आन्द्रायाव दंफैयो आरोना। फुख्रि हाग्रा एवगासिनो मेचिनजों। आं दा दसे जिरन मोनबाय, जिरायफैबाय आं। सासे चेन्ज खालामलायबाय आरोना, मेचिनजों एवगासिनो। फुख्रिया गासै गंब्रै दं आरोना। बिदिनो मोनसेयाव 4.5 बिगा, 5.5 बिगा, 7 बिगा, 8 बिगा बिदि दं आरोना फुख्रिया। माबायदि सान्दुं गोसायावनो हाग्रा एवनांबाय मेचिनजों। नोगोद हाग्रा दंखायो आरोना। बैनिफ्राय मैया दा मैयानिफ्राय बिनि दाख्लैनिफ्राय बेनिफ्राय नैसिम एवबाय, दिनै बेनिफ्राय ओरै एवबाय नैसिम हानो हागौ। नुबाय मा मा मावनाङो सान्दुं गोसायावनो। गैयाबाखि बिदि मावनांगौ लोगोफोर, जार खस्थ' आरोना। आरो हरै दंबावो, हरैनिखौ एवबावनांगौ, ओरैनिखौ एवबावनांगौ खालामगासिनो आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइबार बिदि खालामनानै होदो आरोना अन्नानै लोगोफोर। उफाय गैया, जानायनि जानो गैयिनि फिसा, मावाबाबो अहाय सोर होफैनो, नङा होमबा लोगोफोर? गावबागावसो मावनानै जानांगौ, रावबोथ' नोंनो होफैया, नङा होमबा? एसे गोजान न'खर गारनानै फैबाय, थाखा एसे गरनै गरथामसो मोनलाङाबा बोरैथो थांफिननो? ओंखायनो जे थिनो, जे मावनो थिनो, गिदिरबाबो खामानिया गिदिरबाबो फिसाबाबो मावखानांगौ। मानसिनि खुलाव उजिनानै लाजिनानै जेबो गुन्दै गैया लोगोफोर। लाजिबा गावबा गावनिनो मा होनो रसा नांगोन आरोना गावबा गावनो। ओंखायनो खामानिया गिदिर हक फिसा हक मावनांगौ, मावनो मोनबानो मावनांगौ। लाजिनायखौ दोननानैबाबो मावनांगौ जायो, उफाय गैया लोगोफोर। बे बिफां नुहुरनायसिम, नुहुरनाय खाथिसिम आरोना, बै कारेन्ट पस्टआ बिसिम आरोना। ओमफ्राय ओरैनाबो बै कारेन्ट पस्टसिम, बै कारेन्ट पस्टसिम आरोना, बिसिम आरोना लोगोफोर। बे कारेन्ट पस्ट नुहुरनायसिम आरोना, रिउ रिउ बेसेबा गोजान आरोना लोगोफोर। खाथि नंगोन, गोजानथार, गुवारथार नैबेबो आरोना। नैबेनिफ्राय बैसिम बैसिम आरोना, बै मालारिसिम, नैबेनिफ्राय बैसिम गुवार गुवारथार आरोना। मोननैया गुवारसिन आरोना। आं सारग्राया 8 बिगासो जानो हागौ खोमा, गुवारथार। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, बाय बाय। उनाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन। गैया लोगोफोर, गोजानाव फैबाय न'खर गारनानै, मावनांगौ दांनांगौ, फैसा लांनांगौ, बेनो आंनि एबा बयनिबो थांखि आरोना।